哎呦我的妈！बेरे फुंजानि लबार आथा हैनाया सोरबासोमोन? आसो होनदों बुंबालाय देरला मालायनि हाबाल' जाबथिंबाय थानोसै नोङो लायाफ्रामानो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सोरांलायबाय बेरे फुंजानि दाउस्रि दाउला गाबलायबाय नै गाइखेर फुदुंलायबाय नैबेहाय ओमफ्राय नैबे साहा फुदुंगोन आरो मैयानिमोन बे गाइखेरा बासिसो ओमफ्राय नैबे आखाइ गैयै माने माबा गैया आरो बेहाय खोस्लि हमग्रा गैया मा होनना बुंगोन बेखौ 80 बोसोरनि सारायाव दिनै मेगि एवजानोसैलाय बेलाथि सामब्राम बायदिसिना बानलु हाखाबाय आङो मेगियाबो दाखालि नै माबायाव बाजार इन्डियाना बिशाल मार्केटाव लाबोनायमोनथाय बावलायलांबाय आङो उदालगुरिनिफ्राय लाबोनायमोन गोलावथारमोन मेगियाबो जायै जामजोब्बाय दा ससेल'सै नै ओमफ्राय दा बेखौ जानानै सासे बोराय लिस्टआव हाबसिगोन जोंना लोगोआ बेहाय खामानि मावनो थांनांगोन आरो आं दा बोराय लिस्टआव हाबबाय ओमफ्राय हाबा जासिगोन नालाय खामानि मावनो गोनां जालायबाय हाबानि दा बेहायनो खामानि मावहैगोन आं बेलाथि सामब्राम बायदिसिना होबाय मस्ला मस्लि ओमफ्राय बेखौ एवग्रोजोबनानै लाबाय आरो आङो मोनहोसिगोन बेखौ बिनि उनाव नै बेखौ होगोन मेगिखौ बिराद गोथाव जाखायो बिदि एवबाथाय मेगिया बेयाव दै होनानै दोनदो आरो आङो साइड जालायलायनायलै हो मा साइड जालायलायनाय गाइखेरखौ गावहोजोब्बाय बियो मैया फुदुङालासिनो दोननानै फुदुंना दोनखानायखासो नायलाय बोरै बबाव दोनखो गावसोबबाय नै सेस लस ओरैनो मोनहां जाबाय आंना मेगि एवनाया मोनहां जाबाय आंना मेगि संनाया सायाबो माथो गोदौबाय दोबसियाव हनै लोंनोसो गोसो जाथारबाय मेगिजों जानानै मेगियाबो जाबाय दायो सायाबो दुंबाय लोंनोसै दायो बेरे फुंजानि साहा लुखांबाय मालाबासो नामफैया नै मेगि जाखावनोसै गाव ओमफ्राय जाग्रोलायबावबायसो ओइस बेरे फुंजानि लबार आथा हैनाया सोरबासोमोन लबार आथायाबो नै जोंना नै इसां ओंखारदों लबाराबो हानायानो जाया मालाबा हप्तायावसो खनसे हानाय जायो 10 केजिसोल' जागोनदां 10 केजिबो जानाय नङा खोमा हौवा गोदाना नैनो लोगोफोर बोरै मोनदों बोराय लिस्टआव गोलैबायलै नोंथ' एबारनिफ्राय खामानि मावगासिनो दं आरो लामाखौ अख'जोब्बाय जेसिबिजों दे रोगाथ' सेंग्राफोर बना थाब रोगा बन सिनगासिनो मन्थ'नि हाबानि नै बिथिंजाय आदैमोना आमाइमोना बन सिनदों दे लागाव औ हाबायाव बेदर जानो खोथा दंना मोननाय नङा माथो मोनथांग्रासो जागोन बना रानाबा लागाव दैयाव जावबोनायसोमोनदां बियो रुवाया गागोनलै रुवा गोदानबाथाय गायो बिदिया हग्ल' दाखालि सोरखौ लानानै बेरायनाय नोङो फुजायाव आंथ' नुखाथारदोंलै दुर्गा फुजायाव बा स्टेसनथिं लांलायबावो आसोला नैखौबो नारनो होनायामोन इयो लोखोना बारिखौ साफा नुगौमोनब्रा लामाखौ
साइडआव दोनगोन दां फुथुरबानो बाथ' मिजों फैदो थांखाबाय होननानै सानखादो आरो एबार बेनो नै MBBS फरायफ्रामनाय मानसिया दिनै मन्दनि हाबायाव खामानि मावगासिनो दं आरो बन जाबदों दे लागाव मोजां सोलोंखा खामानि मावनायफ्रा दंफांखौनो खुन्दा मोनसे गारदावो एन्थनिया मैदेर मानैनि बोलो दंनो नामा एन्थनिनि नाव एन्थनिसो मैदेर मानैनि बोलो दंनो लामायाव गायजाखागौमोनलै खुन्थाया बुंनानै दे मन्थनि हाबायाव खामानि मावदों सोरनिमोनलाय हाबाया मन्ट ओरनावलाय सासे लाबावसिगोन आं लोगोफोर नै खामानि मावगासिनो दं आंनि हाबानि फंबाया लाजोब्बाय नों माला लागोन हो देरला मालायनि हाबाल' जाबसिनबाय थानोसै नोङो लायाफ्रा मानो खानाय स्ट्रेट खालामनाय बिदेनिफ्रा मेकआपसो लाबावदों खोमा बाराबा आदै हाबा जासिगोन गोसोखौ माबायदि मोनदों माबा मोनसे बुंगोन नामा नों बुंग्रा नों जोबोर खुसि मोनदावा बिगुर साला ए बिदिसो होमबा देरसिनफ्रानो दाबो लाबोनो हाया लाबोग्रोबायलां आंबो लाबोग्रोबाय होनदों खालामना दोननो हायो दा आसो होनदों आरो मोजां माल थायाना बिसिना दानलांब्ला बिदि दोनबाय खामानिया जाय मावदों बे लांनांगौमोन सिलायाबो नोङो नोंनि नामबो दंखाजोबो